लकेल क'क्राझारनिनो आङो माबायदि पजिसन मोनदों आरो बेयाव बाहागो लानो मोननानै माबायदि मोनदों गोसोआ? आंथ' 2000निफ्रायनो दासिम बाहागो लागासिनो दं अल आसाम आरो नेसनेलावबो लागासिनो दङ गेलेगासिनो दं आरो ओमफ्राय इन्टारनेसनेल आं खेबसे माबायाव थांबाय 2010आव मालयेसियाव कुआलालामपुराव बेवहाय आङो मेडेल मोनबोदों 100 मिटार हार्डल्सआव थार्ड 100 into 4 रिलेआव जोङो सेकेन्ड मोनबोदों जोंनि इन्डिया ग्रुपआ आं दा 65 जाबाय एक्सुवेलि आंनि अरिजिनेल एजआ दा 68 प्लास जाबाय दा सार्टिफिकेट एजजोंसो गेलेनांगौ नालाय दा सार्टिफिकेट एजजों आं दा 65 जाबाय 65आव आं दा गेलेगासिनो दं क'क्राझारनि आं ओरैनो देहाफ्रा माबायदि? ओरैनो देहा मोजां हान्थुल' एसे दुखु मोननानै सायो दा बिनि थाखायनो दा एसे माबा लेट जादों नङाब्ला नेसनेलावबो आरो बिनिफ्राय स्टेटआवबो 100 200 ओमफ्राय 100 हार्डल आंनि फार्स्ट जायोमोन सब समाय दा नैबे हान्थुनि थाखाय एसे माबा जाबाय आरो डाउन जाबाय दा आं सेकेन्ड फैदों खारनायखौ सम सम बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थायो? औ खालामो खारनायखौ आङो सब समाय प्रेक्टिस खालामो आं बनरगावनिनो जोंना बनरगाव स्टेडियाम दंखायो बे स्टेडियामाव आं प्रेक्टिस खालामो आरो जोंनि स्टेडियामा दा सिनेटिक जानो थांगासिनो दं दा सिनेटिक जायोब्ला जों बेवहाय मोजाङैनो आरोबाव प्रेक्टिस खालामनो हाबावसिगोन आरो नेक्स्ट इयारावनो जोंना कमप्लिट जागोन गासिनो फ्राय गेलारि थारि जाजोब्बाय बल फिल्डआबो जाबाय हाग्रा थाग्रा बे गायजोब्बाय गासिबो इनडर गेमाबो कमप्लिट जाबाय रं टं होजोब्बाय खालि नैबे सिन्थेटिक टेकल' दंसै बे सिन्थेटिक टेकआ जाबानो कमप्लिट जाबाय जोंना स्टेडियामा आरो जों बेवहायनो प्रेक्टिस खालामबाय थानो हासिगोन आरो बनरगाव स्टेडियामाव गोजोन्थों